हेकानि Facebook आइडिनो सिनेलार बायदि नरबा हेक खाइजागमानो आं Facebook पेज हेक खाइजाखा बरक बाय नरकबा आं खाइजाक्तैखि नरकबा Facebook पेज हेक खाइजागमानो नरक सिनेलार बायदि जतनान बिदि काटालाम सुबको आं आसुदिन ससियेल मिडिया फाइजे बालक आंगे तिनि ताइसामा फाइका अना खा खामजने ककसे ओंखाय जे Facebook पेज चालगै तंनाय नरकबा हजा तंबायदि आं अंतैखि नरबा अंगै मानो आं ताबो आनि 19k फलोवार हेक खाइजाखा Facebook पेज आनि मिनि चैनल हिनै 19k फलोवार तंगो गाव मनिटाइजेशन रक जत खाइफाइजाक आसु कष्ट कि आं Facebook पेज आसुक जरा फानो तबै फैका म ताबो हेक अंगै थांका बारे हास्तानि बरक बाय हेक खाइजाखा ओंखाय हेक खाइनायनि मुंग्र आं सारिया न बुरि फटो रिजाक जेसिका बेरान हिनि काइसे तंगो जेसिका ललि हिनि तंगो जेसिका लेलि हिनि तंगो बरक हेक खाइका बुरि फटो रिजाक ओंखाय अनेक खा खामजानाय से नरक जदियो जे फलो खाइजा तंखा अंके नरक आनफलो खाइदि ओंखाय रिपोर्टि ओंखाय नरक तो आनो से भिडियो आपलोड खायो हिनि तंनाय आनि भिडियो रक जत ताबो डिलार खायै फटो रक जत डिलार खायै बरक से ताबो फटो भिडियो पोस्ट खाइ तंसियो ताबो ओंखाय आं बमा हाइके गथना अंगै थांका गानि Facebook बरक SMS खायो नों इनकाम खाइमानाय Facebook तो ओंखाय ननो 2000 एडभान्स तो हरजानाय नों Facebook तो इनकाम खाइमानाय नों निनि जिमाल आइडि रहदि हिनंका आं जिमाल आइडि बुखा तंमाया मा रहका बार SMS खाइंका मा रहका ओंखाय बरक जिमाल लिंक रखरो माने Facebook मेटा बिजनेस हिनै बाय लिंक रखरो गांबो बहका खाबो Facebook नि बरक रकदा हिनै खायनो हाबो रिजाखा बंलिंगो बंलिगा हाब कांकाय आं Facebook लगिन खाइजाखा ओंखाय बरक ताइबो फटो रखरो आनि फटो न स्क्रिनशट लागै रखरो फटो तलाव नों बुस खाइदि रां कार्ड खाइदि हिनै रखरो नों रां कार्ड खाइकांके नों इनकाम खाइमानाय हिनै रखरो ओंखाय आं कोनो फाना दिपारा दिदिया कोनो फाना खाइदिया दिपारा दिया तंखांके बरक साव निनि Facebook पेज न डिलार खाइनाय हिनै साव ओंखाय ताइ निनि Facebook पेज व भिडियो हामयारो आपलोड खाइनाय हिनै अमा हाइके खायो रां कार्ड खाया हिंखाय अमा हाइके खाइनाय हिनै साव ओंखाय लांसानि परे ओंखाय Facebook पेज हेक अंगै थांका गरिखा ताइ मान्दिया अमा हाइके थांका गथना आसु कष्ट के तो माने Facebook पेज ताबो हिंके हेक खाइला जाखा बरक बाय जेसिका बेरान हिनै बारेनि बरक बुरि फटो रिजाक अंबे हेक खाइजाखा नरकबो आं अंतैखि नरकबो अंगै मानो अमा हाइ गथना